बैसागो बोथोरा सफैगासिनो दङ जिहेतु बैसागोखौ लानानै बिथांमोना बिराद माने मोजां मोनो बैसागोआनो जाबाय गोदान मिजिं लाबोयो दा बेबायदिनो नोंथांनि जिउआव माबाफोर गोदान मिजिं लाबोदों नामा? खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बर' माहारिनि बयनिख्रुइबो जोङो रंजानायनि देरसिन बोथोर होननानै जों बा फोरबो होननानै सानोब्ला रंजालि बैसागो बे रंजालि बैसागो देग्लायनि गोदान बे बोथोर बेखौ बरायनो थाखाय आंल' नङा जोंनि बर' माहारि बा सुबुं माहारियानो थागथियारि जादों। आङो बैसागो बोथोरा सफैथ'वाखैब्लाबो बिनि आगुनो बयनिसिमबो आङो आगु बैसागोनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। बयनिबो जिउआव गोजोन आरो खौसेथि अनज्लायनाय फैथों आं बेखौनो आफा इसोरनि सेराव आर'ज गाबहरबाय। जायखिजाया बे बोथोराव बा नैबे गोदान बैसागो बोथोरनि आंबो देग्लाय आं बैसागो मेथाइ दोंथाम सुजुदों आरो बे मेथाइआ फैगासिनो दङ। बिनि शुटिंआ नैबे साननैनि गेजेराव जागोन। आसा खालामदों आं बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन, गोजोननाय मोनो। रंजालि बैसागो फैयोब्ला गोसोआबो गोदान गोदान जायो, गोजोननाय मोनो। गेदेरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय होनाय, बिनि गेजेरजों जोङो माखासे फोरमायनो हायै बाथ्राफोरखौ मेथाइनि गेजेरजोंबो जों फोरमायनाय जायो। दा जोङो जिथु आंनि बेलायाव आङो उन्दै 1993 मायथाइनिफ्रायनो आङो बैसागो मोसाबोनायमोन। आङो गासैजों 26 बोसोर 26 बोसोर आङो बैसागो देमसि मोसादों, बैसागो गेवलां मोसादों, फांसनफ्राव मोसादों, न'खर न'खर थांनानै दायना तुब्लिस लानानै जों बिबाय थिनिनाय, सान्दुं मिथिया अखा मिथिया सान हर जोङो बेरायनो मोन्दोंमोन। आं उन्दैनिफ्रायनो आं गासै 26 बोसोर आङो बैसागो मोसादोंमोन आरो दा बे हिसाबै दासिमबो जों गारनो हाया, रोदा रोदा हाबनानै दङ। आरो बेयो जोंनि हारिजों, बर' हारिजों सोमोन्दो गोनां मोनसे बोथोर। बे फैयोब्ला बयनिबो गोसोआव सबदाव जायो। दा देग्लाय आंनिफ्राय बैसागो मेथाइ जिहेथु दोंथाम आं सुजुदों नालाय आं गावनो खनदों आरो दोंसेया इलिसा बर' बिथांजों आंजों देमसि मेथाइ खनदों। जोबोद मोजां जादों। हयथ' नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनाव। बेखौनानो आथिखाल समाव जों नुबाय दोंसे मेथाइखौ लानानै गोबां कन्ट्रभारसि जादों। बे कन्ट्रभारसियानो जाहैबाय थाफ्लिबना जौ लोंनाय हिन्जाव खावनायनि सम गैलिया। बे बुस्थुआ थारैनो दिनै खोब मुंदांखा मेथाइ खनगिरि नेहा ब्रह्म खनदों। दा दिनै खोथाया जाहैबाय खुगा मेथाइआ जिहेतु मोनसे हारिनि सिनायथि नङा होनबा? नोंथाङाबो मिथिगौ। दा बे बेलायाव बे खननायखौ लानानै बा जायफ्रा जथायदों बे जथायगिरिखौ लानानै जोबोद माने लाङाबाजि नंद्राया कन्ट्रभारसि जादों बेबायदि। बे बेलायाव नोंथांनिफ्राय रैखाथिखौ माबायदि फोरमायनो सानो? नुदों ससियेल मिडियायावनो जा बा मिडियायावनो जा, फेसबुकनि गेजेरजोंनो जा, इउटुबनि गेजेरजोंनो जा गोबां दावरावखौ नुनो मोनदों। बेबायदि जानो नाङा आरो नाङामोन आरो भबिष्यतावबो जानो नाङा। बेबायदि दावराव जाबाय थायोब्ला जोंनि जिखुना महरगिरिफोर दोङो, मेथाइ खनगिरि, मेथाइ सुजुगिरि गोबां दङ। बेबायदि जुदि कन्ट्रभारसिया जाबाय थायोबा, बेबायदि जुदि समयसानि गेजेरजों मोगा मोगि जानो गोनां जायोबा एसे थाद'नाय बायदि जायो आरो। दा जोंनि बर' हारि हिसाबै जोंहा गोबां मावनांगौ दङ। राजखान्थि बिथिङावनो जा, समाज बिथिङावनो जा, फरायसा आफादनि गेजेरजोंनो जा, हारिमुनि बिथिङावनो जा, जायखिजाया बिथिङाव जोंहा गोबां मावनो गोनां दंबावो। आरो जों बर' हारि हिसाबै गोबां सेक्रिफाइस खालामनानै दिनै नैबे अबस्थायाव जोंनिया सफैदों। मानो होनना बुङोब्ला जों बर'फ्रा गोबां गोलैसोना थानायमोन, गुबुनजों नासयजानायमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां जोंनि बर'फोरनि दामनाय देनायनिफ्राय लानानै, मेथाइ खननायनिफ्राय लानानै, सोलोंथाइ बिथिङावनो जा, आबाद मावनायावनो जा, राजखान्थि बिथिङावनो जा, जोङो आखा फाखा जानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै थोंजोङै बयखौबो बुंनानै खामानि मावनायजों लोगोसे, बुंनायजों लोगोसे, बोसोन होनायजों लोगोसे दिनै माने खामानि मावबोगासिनो दङ आरो दिनै बे अबस्थायाव जों मोनफैदों। आरो बेनि गेजेरावबो जोंनि गेजेराव गोबां माने हाथियार हमनानैबो सोमावसारनाय हाथियार हमगिरि बिथांमोन दंमोन। बिथांमोन गोबाङानो
मुंख्लं जालांबाय, गोबाङानो नोरजिया गोलैनानै थालांबाय। दा इसिबांखिनि दुखु जारला खालामनायनि गेजेरजों गोबां हारि माहारिया धंस जालांनायनि उनाव खस्थ' मोननायनि गेजेरजों दिनै जोङो बर' माहारिया जथेस्थ'खिनि जोङो गोजौ थाखोआव जों फैबाय होननानै जों साननो हायो। दा बे समावबो बे हारिमुखौ नोजोर होनानै जोङो बोरै मोजां खालामलांनो हागोन बेखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय गोबां जों नुनो मोनबाय थायो। मालाबा सोरनिखौबा कपिराइट खालामनाय, सोरबा माने लाख लाख थाखा खरसा खालामनानै मोनसे सावथुनखौ बा सिनेमाखौ प्रडिउस खालामो। बेखौबो साननैसोनि उनावनो सोरबाया लिड खालामनानै बायजोआव हगारनानै होयो, सोरबाया एसे कपि खालामनानै हगारनानै होयो। बिदियाव गोबां दावराव जाबोनायखौ जों नुबोबाय थादों आरो बेखौ लानानै जोंनि बिसिया खोब स्ट्रंलि खामानि मावनो नाजागासिनो दङ आरो बेखौ फोसाबनो जों नाजागासिनो दङ। आरो जोंनि गेजेराव बेफोरबायदि फिसा फिसा दावराव जाबोबाय थायो। बे बान्था एवार्ड मोननाय मोनैखौ लानानै बेयावबो माने सोरनिखौबा कपि खालामनानै सावथुनाव हिन्दी सिनेमानिफ्राय कपि खालामनानै सोनाय, सोरनिबा ससे बोदेरनानै सोनाय, थुख्रा थुख्रि सोनाय। दा बेबायदियाव एवार्ड होनायनि बेलायाव जोंनि जुरि बर्डआ एसे गोनो गोथो जायो। बेयावबो जोंनि गेजेराव दावराव जाबाय थायो। बेनिखायनो बे कपिराइट खालामनाय, सोरनिखौबा खावखोमानानै लानाय, बे बुस्थुआनो बिराद गिदिर अपराध संबिधान मथे, माने संबिधान बायदियै। दा बेबायदियाव दिनै आनाया ब्रह्म बिथाङा जि थाफ्ले बनानि जौ लोंनाय, बे मेथाइखौ बिथाङा खुगा मेथाइ, जाय मेथाइआ गाब गोनां मेथाइ, बेवहाय मिलौदो गारांजों गोबां ओंथि गोनां सोदोबफोरखौ सोनानै खुगा मेथाइखौ सुजुनाय जायो। दा बेखौ जुदि बिथाङा गोदान महर होनो नागिरदोंब्ला होथों, जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। खिन्थु जाय सुजुगिरि, जाय खनगिरि बिथाङा रायज्लायनानै थिग खालामग्रोना लानांगौमोन। बिथाङा बुंदों आं रायज्लायनाय जादों। दा बेयाव जों नुदों दा मोनथाम माने जानानै थाहैनाय बायदि नुबाय। गिबियावनो आनाया ब्रह्म बिथाङा बे मेथाइखौ लानानै एलबाम खालामबाय, ओंखारबायबो। बिनि आगोल जेला बिसोरो ससियेल मिडियायाव फैबाय जे देग्लाय रंजालि बैसागोनि थाखाय जोङो थियारि जाबाय। सासे जोंनिनो मुंदांखा मेथाइ खनगिरि उथिफुनाय बिथाङा, मा नाम मोनथाय, सोमखोर ना मायबा नाममोन, आं नामखौ बावबाय। बिथाङा माने आं एसे भुलबो जानो हागौ। आनाया ब्रह्म बिथाङा ससियेल मिडियायाव फैदोंमोन, आं नुदों। दा बे मेथाइखौ लानानै जोङो खाजु जाबाय, थियारि जाबाय होननानै बे दिननिफ्रायनो दावराव जादों बे मेथाइआ। जे बे मेथाइनि खनगिरिया आनाया ब्रह्म नङा, गुबुन सासे दङ। आरो बेनिफ्राय लिरगिरियाबो धीरेश्वर बर नार्जी बिथां होननानै कालाइगावनि, आरो मेथाइ खनगिरिया जाबाय बिमली बर नार्जी आब', बिथाङा मेथाइखौ खनदों। दा बेयावनो बे दावराव जालांबाय। जेला दावराव जायो, दावराव जानायनि उनाव धीरेश्वर बर नार्जीनि फिसाज्ला बिथाङा ओरैहाय सोनाबा थायो जोंनि मिथिनायाव। दा बिथाङाबो एसे गोरों हिसाबै दा एसे दावराव जानायाव गावनि बिमाया खननाय हिसाबै, गावनि बिफाया लिरनाय हिसाबै बिथाङा माने बे आनाया ब्रह्म बिथांनि चेनेलखौ माने स्ट्राइक खालामनानै बन्द' खालामना होनाय बायदि जाहैबाय। आरो बेयाव दावरावा जासिनलायबाय। उनाव बिनि उनाव बे दावरावा जोबैयावनो आरो मोनसे जों ओंखारनांगौ जाबाय थायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां बिदिन्थि नङा आरो बा लैखन नङा। जोङो किसुमान खोथाखौ जों सानै हयै मावलांनांसिगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव रोंगौथि गोनां सुबुङा आसि बिजौआव साननो हानाय बायदि दङ मोनफ्रोमबो बिथिङाव। नोङो साख्रि मावनायनि बेलायावनो जा, आबाद मावनायनि बेलायावनो जा, कन्ट्रेक्ट बा थिका मावनायनि बेलायावनो जा, हारिमु बिथिङावनो जा, बा मेथाइ खननायावनो जा, मेथाइ सुजुनायावनो जा, जोंनाव लिमिटेड बायदि जानानै दं। दा जोंनि सानस्रि आरो सान्थौ, जि बड'फानि सिमां, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे सिमांखौ लानानै बिथाङा जिहेतु मोनसे समाव बर'फोरखौ ज' खालामनानै जांख्रिखांनाय मोनसे लाबोदोंमोन। अकल जों मोनसेल' माने आयदायाव जोङो गोरों जाब्ला जानाय नङा, मोनफ्रोमबो बिथिङाव जों गोरों जानांगोन होननानै बिथाङा बुंबोदोंमोन। आरो बे लेखायै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, साहित्य सभायानो जा, हारिमु आफादानो जा, जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो आफादा दिनै बेखौ नोजोर होनानै खामानि मावबोगासिनो दङ। दा बे बेलायाव जोंनि जि साफा सानै आसि बिजौआव साननो हानाय गोरों गोराया जुदि मालाबा गोरोन्थि खालामोब्ला
बे दावराव जानाया बारा गिदिर बाथ्रा नङा, सहसावनो जायो। मानो होनना बुङोब्ला जाय लिडार, जाय दैदेनगिरि बिसोरनि सायाव लाख लाख फल'वार्सफोर थायो। दा बिसोर जुदि मालाबा गोरोन्थि खालामफ्लाङोब्ला, आं आनाया ब्रह्म बिथाङा बिराद गिदिर गोरोन्थि मावदों, आं बेखौबो बुंनो नागिराखै। थेवब्लाबो जुदि गोरोन्थि मावफ्लाङोबा, मोजां गाज्रि माबा मोनसे मावफ्लाङोब्ला माने थाबै भाइरेल जानाया बारा गिदिर बाथ्रा नङा। दा जायखिजाया बेनिखायनो आं नैखौसो बुंनो नागिरदों जे आनाया ब्रह्म बिथाङा थाफ्लि बना जौ लोंनाय बे खुगा मेथाइखौ बिथाङा गोदान महर होनानै खनफिनदों। खननायाव जोंहा जेबो आपत्ति गैया। नाथाय बे मेथाइखौ खननायनि आगोलाव बे मेथाइआ सोरनि, माब्ला ओंखारदोंमोन, सोर सुजुदोंमोन, सोर खनजेनदोंमोन, बेखौ नोजोर होनानै बिथांजों सावरायनानै बेखौ जुदि रोजाबफिननायाव जुदि खुनु जरा आपत्ति गैयाब्ला बै लिरगिरि मेथाइ खनगिरिनिफ्राय, अब्लानो बेखौ खननो हायो। जुदि बेयाव जुदि बेखौ इनफरमेसन होआलाबासिनो, सावरायालाबासिनो सिरियै जुदि बेखौ दिहुनोब्ला बे खिन्थु दावराव जाखागोन। बियो जोंनि गेजेराव सम सम दावराव जाबायनो थायो। आं सासे साधारन बेक्ति हिसाबै, जिहेतु आङो उन्दैनिफ्रायनो हारिमु बिथिंजों सोमोन्दो थानानै खामानि मावबोनाय हिसाबै, दा दिनै आं फैयै फैयै आं भेरगाव जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि हिसाबै आं 6 बोसोर 6 बोसोरबो जाबाय। आगोलाव आङो जोंनि खाग्राबारि आन्चलिक एबसुनि दैदेननायाव हारिमु आफाद जेला जोनोम जादोंमोन, दुलाराय बर' हारिमु आफाद, बै प्रथम जोनोम जाजेननायावनो आं आन्चलिकनि गाहाय नेहाथारि हिसाबैबो आङो बिबानखौ मोननो हादोंमोन। दा बै समनिफ्रायनो दिनै खामानि मावबोदों। दिनै फैयै फैयै आङो अल बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि मिरुनिबो सासे नेहाथारि हिसाबै आङो बिबानाव दङ। बिथां लकेश्वर दैमारि आदा बिथांनि आरो जोङो ससियेल मिडियायाव नुबाय, लकेश्वर दैमारिया अजद दैखांबाय, बे मेथाइआ आंसो लिरनाय, आंसो सुजुनाय। बेखौ माने आंनि लोगो धीरेश्वर बर' नार्जीया लानानै थांबाय, गावनि बिसिखौ खनहोबाय, केसेट महर होहोबाय। नङाब्लाथ' बिनि नङामोन, बिदि जाहैलायबाय। दा मोनथाम एंगेलजों दावरावा जाहैबाय। दा जायखिजाया खुगा मेथाइ बा सुबुं मेथाइनि ओंथिया मा, बेखौ जों नोजोर होनानै जों खामानि मावनांगोन। दा लकेश्वर दैमारि आदा बिथाङा बुंबाय आं सुजुनाय मेथाइ होननानै। दा आं बेयाव बिनि जिथु मेथाइ लिरनाय, बेखौ आं नायबाय। नायोब्ला एसे माने खिलिमिलिखौ आं नुनो मोनदों आरो। दा बेखौ आङो सोरनिया थार सोरनिया गोरोन्थि आं बेखौ दासिमबो हमजोबनो हायाखै। जे बिथाङा लिरनायाव माने जेरैबायदि लिरदों, लिरनानै दोननाय दे, बे मेथाइखौ लिरनानै दोनदों बोहियाव। लिरनानै दोननाय नायनानै बेखौ नायोब्ला, बै खननाय मेथाइजों नायोब्ला गोरोबा, सोदोबानो एसे आलदा आलदा, बे खर'नि खोना मिलायो, गेजेर ससेयाव गोरोबा। दा बिथियाव बेबायदियाव गोबां रायजो राजानायाव एसे सोंथि फैदों, आसलथे थारा मा? बेबायदि जाहैदों। आरो बिनिफ्राय बेयाव आं नुनो मोनदों लकेश्वर दैमारि आदाजों लोगोसे आनाया ब्रह्म मेदामजों बे लेफ्ट साइडथिं सासे जिरायनानै दङ। बिथाङा मा मुंमोनथाय, हरेन बर' ना मायबा मुंमोन, आं बावबाय। दा बिथाङा बुंदों बे मेथाइखौ आंसो फार्स्ट खनजेनदोंमोन। आरो बिथाङा बुंदों जे आं केसेटआव आं खनफेराखै, खिन्थु आदाया जेराव लिंनानै बेखौ खनहोयो आं बेयावनो खनबाय थादोंमोन होननानै बुंदों। दा बिनि उनाव माने ओरैबायदि जाहैबाय, दा बोहियाव नायबाय बे मेथाइखौ मा सनाव लिरनाय, आं बोहिखौ नायबाय, आं जिथु नुदों बोहि नायबाय, माने आं मोनदों, नायदों जे बेयाव लकेश्वर दैमारि आदाया बुंदों आंनि आइया खिथानाय बायदियै आं मेथाइखौ खनदों बा आं लिरदों, सुजुदों। दा बेयो बुंबाय 1971 ना 72 बिदिनि खोथा बिथाङा बुंदों। उनाव बिनि बोहियाव लिरना दोननायाव थाहैबाय 2072। दा बे बुस्थुआव एसे रायजो राजाया गोनो गोथो जालायबाय आरो। दा 1972 जानांगौआव बोरै आरो 2022 जाना थाफैखो? बेयाव मोजाङै जुदि जुम खालामनानै नायोब्ला बेयो 2022सो लिरनाय आरो। दा 2022खौ कारेक्सन खालामनानै 72 लिरना दोननाय
बेवहाय नुजालायबाय माने दा बेयावनो एसे गोनो गोथो जानानै दङ निस्सय सिङाव माबा मोनसे थानो हागौ होननानै आं सानदों दा जायखिजाया दा बे मेथाइआ दिनै बेसेबा सिगाङावनो खननाय आरो बोरै 2022 जाफैलायखो दा बेखौ आरो कारेक्सन खालामनानै 2072 जाना थाहैलायबाय बेयाव रायजो राजानायाव एसे सोंथि फैदों आरो बेखौ जायखिजाया दा धीरेश्वर बर नार्जीआ बुंदों आं गावनो लिरनाय बिमुलि बर' बा बर नार्जी बिथाङा बुंदों आं खननायखौबोथ' जों नुबायबो भिडिअखौबो जों नुबाय बेनो थिगानो जायखिजाया आं बेखौसो बुंनो नागिरदों जोङो खुगा मेथाइखौ जों खुगा मेथाइ हिसाबैनो जों दोननांगोन जोङो सुबुं मेथाइखौ सुबुं मेथाइ हिसाबैनो जों लाखिनांगोन गोदान मेथाइआ गोदान मेथाइ बायदियैनो थांबाय थागोन जोंहा खुगा मेथाइ बा सुबुं मेथाइआ जोंनि बर' माहारिजों सुबुं माहारिजों सोमोन्दो थानाय मोनसे बे मेथाइ बेयाव जोंनि बर'फोरनि थानाय जानाय गाननाय जोमनाय आखल आखु बेयाव बेरखांहोजोबनानैसो बे मेथाइखौ सुजुनाय जायो अब्ला नों जुदि बेखौ गोदान मेथाइजों जुदि महर होयोब्ला बे खुगा मेथाइआव मालाबाबो गोलैला बेयो फैजोबगोन बेखौ सोनाबारिनि आगजु दामग्रा देग्राजों खननो हायो बेयाव जेबो गिदिर बाथ्रा नङा बे गावबा गावनि सायाव सोनारो किन्तु जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बा साहित्य सभा जोंनि बर'फोरनि माहारियारि आफादफोरा जेरैबायदि जोंनि हारिखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ आरो दिनै गोदोनिफ्राय जि जोंनि बर'फोरा सोलिबोनाय थानाय जानाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासैखौबो जों फोथांना लाखिनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों जेरै जोंनि गेजेराव खाम दामनो गोरों मानसि खमायलांदों सिफुं दामग्रा मानसिया खमायलांदों सेरजा दामग्रा मानसिया खमायलांदों जोंनि बर'फोरनि गाननाय जोमनायफोरखौ लानानै बोरै थायोमोन बोरै जायोमोन बेफोरखौ जोंनि मानसिफोरा बावगारलांजोबबायमोन मोनसे समाव अब्ला बे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गिदिर सानसुमै बिथांमोन दैदेनगिरिफोरा मा खालामदोंमोन जोंनि बर' हारिखौ गोजौआव लांनो थाखाय सेरजा दामनो थाखाय वार्कशप लादों फोरोंथाय मावबादा लादों माने खाम दामनो थाखाय फोरोंथाय मावबादा लादों सिफुं दामनो थाखायबो लादों बागुरुम्बा मोसानायनि थाखाय लादों जोंनि बैसागो देमसि मोसानायनि थाखाय मावबादा लादों अब्ला जोङो जुदि बेफोरखौ जुदि जोङो खुगा मेथाइखौ जों खुगा मेथाइ हिसाबै जुदि जों लाखिलांनो नाजायाब्ला जोंनि जिथु बर'नि गुबै दामग्रा देग्रा सेरजा सिफुं खाम जथा बेफोरखौ जुदि जों दामनानै खुगा मेथाइखौ जों जुदि खनलाङाब्ला बै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादा जि थांखि लानानै मावबादाफोरखौ लाबोबाय थादों बे मालाबाबो मोगथाङाव जाफुंनाय नङा मानो होननानै बुङोब्ला दिनै खाम दामनो फोरोंदों बे जुदि खाम दामनो सोलोंनायनि उनाव खाम दामनायखौ बन्द' खालामोब्ला सिफुं दामनो सोलोंनायनि उनाव सिफुं दामनायखौ बन्द' खालामनानै गाबोन जुदि देंदें दांदां बेंबें बांब्रां बै गथ'फ्रादोंसो जुदि जों खुगा मेथाइखौ खननो नागिरोब्ला जोंनि बर' हारिनि बे खुगा मेथाइ गोमालांगोन आंनि पार्सनेलि खोथा बियो आंनि गावनिफ्राय जि मोन्दांथि आं बेखौ बुंदों दा बेनिखायनो जों खुगा मेथाइखौ सानफ्रोमबो खुगा मेथाइआवनो जों दोननांगोन अब्लासो जोंनि बर' हारिनि गासै महर मुस्रिया बेजों थांनानै थागोन जे आं मानो बुंदों जे आनाया ब्रह्म मेडाम बिथांमोनखौ लाना जोंहा गोग्गानाय दङ बिथांमोना जोंनि बर' हारिनि जोंनि बर'नि थैजों जोनोम जानाय बिथांमोनाबो सासे जोंनि बर' हारिखौ गोजौ थाखोआव सिनायथि होनायाव आगानसेब्लाबो बिथांमोननिबो बिहोमा थाहैगोन आरो दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोन बायदि मानसिखौ जों दिल्ली मुम्बाइफोराव जों दोनहरनो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव जे बिथांमोना जोंनि बर'फोरनि मेथाइफोरखौबो लानानै बिथांमोना मेथाइ खनलांदों आरो बिनिफ्राय गुबुन हारिनि मेथाइ हिन्दी बायदि भोजपुरि मेथाइफोरखौ बिथांमोना खननानै मुंदांखा जादों बिथाङा सोर आनाया ब्रह्म बिथाङा सोर बर' फिसा बेखौथ' बर' हिसाबै सिनायो हिसाबै जोंहा गोग्गानाय दङ बेखौसो आं नाथाय बे नङा जे बिथाङा बुंदों जे खुगा मेथाइआ बिगोमा गैया होननानै नंगौ नामा बेखौ आंबो नुदों खोनादों जे खुगा मेथाइआव बिगोमा गैया होननाया बिथाङा आनाया ब्रह्म मेडाम बिथाङा बे खोथाखौ दाख्लैबावै बुंदों बे एक्सुवेलि बिदि जानो नाङा बिगोमा गैया दङ बिदिखौ बेयाव लाबोनो नाङा आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जे खुगा मेथाइनि बिगोमाया सोर होननानै बुङोब्ला जे बबे हारिनि खुगा मेथाइखौ नोंथाङा खनदों बा आं खनदों बेखौ नोजोर होग्रो गिबियाव दा बेयावहाय खुगा मेथाइ हिसाबै
जों बर'नि खुगा मेथाइखौ बेवहाय खनदों। होमबा बर'नि खुगा मेथाइखौ खनदोंब्ला जों बर'आनो बिनि बिगोमा, जों बर' हारियानो बिनि बिगोमा। जोंनि बर' हारिया बोरै थायो, बोरै जायो, बोरै मावो, बोरै दाङो, मा गानो, मा गाना, जोंनि गासै आसार खान्थिया बा आसार खान्थिखौ लानानै बर' हारिखौ लानानै बे खुगा मेथाइखौ सुजुनाय जादों। होमबा बिनि बिगोमाया जों बर' हारियानो। दिनैनि जुदि खुगा मेथाइनि जुदि बिगोमा गैयामोनब्ला दिनै होमबा बे खुगा मेथाइखौ नोजोर होनानै दावराव खालामनो गोनां खुनु दरखार गैयामोन। दिनै बिगोमा थानायखायसो, बिगोमाया सोर? जों बर'फोरानो। आनाय ब्रह्म बिथाङा माथो खुगा मेथाइखौनो ओरै ओरैसो खालामबायलै, जोंनि बर'फोरनि खुगा मेथाइआथ' बिदि नङामोन। जोंनि बर'फोरनि खुगा मेथाइआवथ' खाम जथासो दामो, सिफुं सेरजासो दामो, बोरै बे वेस्टार्ननि बोरै दामग्रा देग्रा बोरै फैनो हाखो? जुदि बिगोमा गैयामोनब्ला, बिदि बुंग्रा गैयामोनब्ला, अब्लानिया बिगोमा गैया होननानै बुंनो हागोन। बिगोमाया नोंथाङाबो सासे बिगोमा, आंबो सासे बिगोमा, जों बर' हिसाबैनो बर'नि खुगा मेथाइनि जों बिगोमा। बेनिखायनो किसुमान बाथ्राफोरखौ एसे सानै हयै बुङोब्ला मोजां। मानो होनना बुङोब्ला बेखौनो नोजोर होना दिनै आरो रायजोनि गेजेराव दावराव जालायबाय, माथो खुगा मेथाइलाय बिगोमायानो गैयानोलै होननानै। दा जायखिजाया नों बिगोमा नैबेबो जानो हायो। जाय मेथाइखौ, जाय खुगा मेथाइखौ जाय खनबाय, जाय मानसिया गोसोखाङै खाङै बे खुगा मेथाइखौ जथायनानै बिथाङा खनबाय, बिथाङानो बे मेथाइखौ जोनोम होबाय, बेनो जोनोमगिरि जाबाय, बेनो बिगोमा जाबाय। मानो बिगोमा गैया जानो? सासे गथ'खौ बिगोमा गैयालाखायनोथ' सासे गथ'आ जोनोम जायाना। बिनि बिगोमा थानांगोन, बिमा बिफा थानांगोन, अब्लासो बे गथ'आ जोनोम जागोन। अब्ला दोंसे मेथाइ, दा आनाया ब्रह्म मेदाम बिथाङा मेथाइ दोंसे आं खननोसै होननानै बिथाङा जुदि लिरोब्ला, बिथाङा गोदानै माखौबा माखौ लानानै मेथाइ दोंसे सुजुबाय, सुजुनानै बेखौ मेथाइ महर होबाय, माने बिनि बिगोमा गैयालै होनना बुङोब्लासो जानाय नङा। बे मेथाइखौ सोर जोनोम होखो? जोनोम होगिरियानो बिनि बिगोमा। अब्ला बे मेथाइआ खुनु बिगोमा गैया होननानै बुङोब्ला एसे बोरैबा जायो। बेनिखायनो आङो आनाया ब्रह्म मेदाम बिथांखौ गोबारै सोंखारायनानै बुङाखै, माखासे बाथ्राफोरखौ एसे मोजाङै सानै हयै बुंनाया मोजां। खारन नोंथाङाबो सासे बिराद बयजोंबो सिनायजानाय जोंनि बर' हारिनि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि। बर' हारिखौ हारिमु बिथिङाव नोंथांनि बिहोमा थागोन। आं जायखिजाया आं बेखौनो खावलायबाय जोबनायाव, जे बे जिथु दावराव दावसि, थाफ्ले बना जौ लोंनाय, बे मेथाइनि दावराव दावसिया बेखिनियावनो जोबनांगौ। आरो जोंहा गोबां मावनांगौ दङ। रंजालि बैसागो फैबाय थादों। बयबो जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाय, थानाय जानाय, जोंनि बयनिख्रुइबो देरसिन बे फोरबोखौ जोङो मोजाङै बरायनांगौ, बयबो रंजानांगौ, मोसानांगौ। आरो धीरेश्वर बर' नार्जि बिथांमोननि न'खरनिफ्रायबो आदाया ब्रह्म मेदामखौ लिंहरनानै बा बिथांजों सावरायनानै बेखौ कमप्रमाइस खालामलायनानै थाबै बेखौ फोजोबनांगौ आंनिफ्राय खावलायबाय। बिथांमोनाबो बिथांखौ हमथाबबाय थानांलासै, आनाया ब्रह्म मेदामाबो बिथांमोननो नांथाबबाय थानांलासै। जुदि गोरोन्थिया बहा दङ, बे गोरोन्थिखौ बुजिलायनानै बेयावनो सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामनांगौ। नङाब्ला बिथिं आनाया ब्रह्म मेदामा सोरखौबा लोगो हमगोन, बिथाङा माबा मोनसे साजेसन होगोन, बैथिंनिया सोरखौबा सासे सोंगोन, बिथां माबा मोनसे साजेसन होगोन, गेजेराव थार्ड पार्सन हाबलानानै माने एरला एसे नङा, ओरैसो बे दावरावआ जाबाय थागोन। आरो आं जिथु नुदों बेनो जाबाय थादों बायदि आं मोनबाय थादों। आरो आंनि गोसोआ जिथु हमदांथि, आं जिथु मोनदों, आनाया ब्रह्म मेदामखौबो सोरबा ओरैसोलै ओरैसो होनना बुंग्राबो ओंखारनो हागौ, आरो बैथिंबो ओंखारनो हागौ। दा बेखौ आंनि बायदिब्ला गेजेराव मानसि लायालाबासिनो आनाया ब्रह्म मेदाम आरो ओमफ्राय धीरेश्वर बर' नार्जि, बिमला बर' नार्जि मेदाम, बिथांमोनजों जयै जलायनांगौ। आरो जोंनि नांगौ जायोब्ला जोंनि फिसानिफ्रायबो जुदि दैदेनगिरिफोर नांगौ जायोब्ला जों लकेल, जों जायगानि हिसाबै जों थाफाना होगोन। आरो ओमफ्राय हारिमु आफादनिबो दङ जोंहा, भेरगाव जिल्ला हिसाबैबो, उदालगुरि जिल्ला हिसाबैबो जोङो जयै थांनानै खामानि मावगोन। आरो गोसो जायोब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबोथ' जिहेथु हारिमु बिथिङाव खामानि मावो, खिन्थु बिथांमोनाबो मावनानै होगोन। बे बारा गिदिर बाथ्रा नङा, बयखौबो गोरोबलायनानै खामानि मावलांगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।